खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 31 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि बराद गाज्रि, साना जेंनाजों बुंफबगोन, मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थालांगोन। वृष राशि गोसोआ गोजोन गैयै जागोन, खामानिफोराव गोसो होनो हायै जागोन, साना उसुखुथुजों बारलांगोन। मिथुन राशि समाजाव मुं गोसारगोन, बयजोंबो मान होजागोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। कर्कट राशि नंखाय बाथ्रानि थाखाय दावराव दावसि जानो हागौ, बयजोंबो फोथाय खेबस' खालामजागोन, साना गाहाम नङा। सिंह राशि न'खराव माइनाव साफिगोन, बयबो अनज्लायनानै थानो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। कन्या राशि साख्रिनि मोजां रादाब मोनगोन, गोसोआ रंजानायजों बुंफबगोन, गावनि सायाव गोग्गानाय मोनगोन। तुला राशि फालांगियाव गुलाय गुजाय नुजाथिगोन, बिसि फिसायनि गेजेराव गोजोन गैयै थासारि जागोन, बायदि गाज्रि जेंना नुजाथिगोन। वृश्चिक राशि गोसोआव बायदि गोदान मिजिं जोनोम मोनगोन, मोजां हाबा मावनानै गावनि आरो न'खरनि गोनांथिफोरखौ सुफुंनो हागोन। धनु राशि नंखाय फिसा बाथ्रानि थाखायनो सोंखारि जागोन, बायजोआव ओंखारनो गोब्राब मोनगोन, जिंगा सिनांगोन। मकर राशि मोननांगौ रां दाहारफोरखौ मोनफुंजोबनो हागोन, गोनांथि मुवाफोरखौ सोरजिनानै लानो हागोन, रां दोनथुमनो हागोन। कुम्भ राशि गेदेर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, इसोरनि सायाव फोथायनाया बांगोन, दुखुथिया सुबुंफोरनो दान होब्ला गाहाम जागोन। मीन राशि सावस्रिया मिथिस्लाबै गाज्रि जानो हागौ, गोजोन गैयै जालांगोन, न'खराव रांनि आंखाल नुजाथिनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय, बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।